बिटिआर सरकारनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गेजेरजों गयबारि हालामाव सि दाग्रा आगजुफोर रानदों। बिटिसि सरकारनि आखाइ हिसान आरो सि जोम एबा बड'लेण्ड हेन्डलुम मिशननिफ्राय बिटिआर ओनसोलाव आइजोफोरनि दानाय लुनाय बिथिंखौ जर'खा नोजोर होनानै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि गयबारि क्लास्टाराव सि दाग्रा आगजुफोर राननानै होदों। गोदान आदब आरो आगजुजों सि दानाय लुनाय फोरोंथाय होनानै सा 30 सुबुंनो गोदान मुगानि आखाइजों सि दाग्रा आगजुफोरखौ दिनै सन्तला गुदि फरायसालिनि गंसे नब्लाङाव मोनसे मेलनि गेजेरजों बे राननाय हाबाफारिखौ मावफुङो। निजो देफिलि गामि जौगाखां आफादनि मासिगिरि सोदोमसा बर'नि आफाद सामलायनाय बे हाबाफारियावनो बाहागो लायो बड'लेण्ड हेन्डलुम बिफाननि एसिस्टेन्ट डाइरेक्टर रन्जित मल्ला देखा, बड'लेण्ड हेन्डलुम बिफाननि मेनेजार देरसुन बसुमतारी, गयबारि टेसि एलसिसिनि मासिगिरि पबित्र नार्जारी, गयबारि WPTनि मासिगिरि बानेश्वर बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा। जोंनि बे गयबारि क्लास्टार बे क्लास्टाराव दिनै निजदेफिलि PCDCनि बेन्दोङाव थानाय सन्तला गामियाव जा एसे जोंहा हेन्डलुमनि जा क्लास्टार जा सेन्टार दङ, बे सेन्टारावहाय जोङो जायफोरा जि दागिरि 300 सा दङ, बिथांमोना सिगाङावनो ट्रेनिं लाखांखानानै एसे आवगायखानानै दङ। दा बिथांमोननो दिनैहाय बहाय माने लुम्स आरो जाकार्ड मेचिन बे मुवाफोरखौ होनाय जादों। आरो जोंनि थांखिया बेनो, दा बिटिआर ओनसोलाव जाफोर आइजोफोर दङ, बे आइजोफोरा जाहाथे दानाय लुनायनि गेजेरजों जाहाथे बिसोरो गोबां आवगायलांनो हायो आरो गावनि न'खरखौ एसे बोखांलांनो हायो। थिग बेबायदि थांखिजों दिनैहाय बिटिआर सरकारनि जोंनि बिटिआरनि प्रधान बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव हेन्डलुम माने बिथिंखौ जाहाथे डेभेलप खालामलांनो हायो आरो माखासे आइजोफोरखौ जाहाथे दानाय लुनायनि गेजेरजों एसे जौगाहोनो हायो, बेनि थांखिजों नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै जोङो माखासे सा 300 बे आइजोफोरनो दिनै लुम्स आरो जाकार्ड मेचिन बेखौ जोङो राननाय जाबाय। जाकार्ड मेचिन होनायनि ओंथियानो जाहैबाय मा, जोङो जेरैबायदि ट्रेडिसनेलि सिगां जेरैबायदि दानाय लुनायखौ बाहायदोंमोन, दा जाकार्ड मेचिननि गेजेरजों जाहाथे खम समनि गेजेरावनो जाहाथे दानाय लुनायखौ एसे आवगायलांनो हायो, बेनि थांखियै नैबे मेचिनफोरखौ जोंनि बिटिआरनि बेन्दोङाव थानाय बिभिन्न क्लास्टारफोराव जों राननाय जादों। थिग बेबायदिनो जोंनि गयबारि क्लास्टारावबो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथांखौ आङो साबायखर बावदों। आरो बिथाङा जाहाथे बेफोरबायदिनो मोजां बेफोरबायदि जौगाखां जाहाथे हाबाफारिफोरखौ लानानै जाहाथे बिटिआरखौ जौगाहोयो, बेनि थाखाय आङो बिथांखौ खावलायबाय आरो साबायखर बावबाय। दा जोंनि राजनिति दोलोआव UPPL दोलोआ दिनै गोबां सक्तिशालि जानानै दङ। जों माब्लाबाबो सानाखै, जों सानदों मा जा 40टा समस्ति दङ दिनैहाय, बे 40टानि समस्तिनि गेजेराव जिहेथु जोंनियाव नैबेयाव जोंनिनो चिफ बिथां आरो बे समस्तिया एसे गोख्रों हिसाबैनो खामानिखौ मावलांगासिनो दङ। आरो बायदि खामानि जेरैबायदि रायजोनि जौगाखां खामानि, जेरैबायदि लामा सामा दालां, बेफोरबायदिखौ माने जोङो गोदोनि जेरै जा राजखान्थि खुंथायाव दङमोन, जा समनि खोथाखौ बुंबाय थायो 15 बोसोर 17 बोसोर, दा जोङो नैबे 3-4 बोसोरनि गेजेरावनो जोङो गोबां खामानिखौ मावनो हादों आरो रायजोफोरा बेखौ मेगनजों नुखादों। ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ जे गासैबो रायजोफोरा जिहेतु लोब जोंजों जइन जागासिनो दङ आरो जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोननानै बायदि जेरैबायदि जोंनियावहाय माने BPF दोलोनि गिदिर बिबानगिरिफोराबो हाबफैबाय,
जोंनियावबो नैबे सिं थाखोआव थानाय ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि माखासे मावथिफोरा जोंनियाव हाबफैबाय थिग बेबायदिनो जोंबो सानो जे बिथांमोना फैनायाव आरो बांसिननिख्रुइ बांसिन गोख्रोंसिन जाबाय जोंहा मोनसे थांखि दङ जे जोङो बे 40टा समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहाहरगोन जोंनि बिथांखौ बे थांखियै जों खामानि मावगासिनो दङ। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।